48 নম্বর কনস্টিটুয়েন্সি করমসরানি তিপ্রা মথানি সাকথারমুং বাইতিनि बुबाग्रा प्रदुत किशोर आसाइमानि फिल ब्रैसिसिनि आसाइमानि साल पालाइमानो कितिंगै बुफांसारा बाखा गोबांमा लामा तैलाय सुइथांनाय लुखरकनो तै पान्दाव मानजा फाइरकनो ओ साल बुबाग्रानि आसाइमानि साल रगै पालाइमानि पान्दाव फाइ मानजा फाइका एमएलए पल दांसु मनु पिएस दुमासरा पिएस तै नेपाल त्रिला पिएस न खबै मनु फायर सार्भिस नि आदं रकनो samung tai buhangsar rok bagi jakha दादा तिनी तामो याफारजाक नरंनो साबनि तामनि बागै याफारजाक जिने महाराज जे प्रदुत किशोरनि जे आसाइना साल 46 जिनि आचल करमसरा एसेम्बली जों दिनै बुबाग्रानि जे आसाइनमेन्ट सालसे पालिजागै दिनै जिनि र खुमसारा एबं बफां जों अफिसाव नबो थाङै जों बुबाग्रानि सालना पालियो जों दिनै सालसा बुबाग्रानि जे सालना पालियो जों दिनै बुबाग्रा कायनि आगे रगो माइके रग बादा बागजाक जों प्रति बोसोरनो जों आगे बागै दङ ओमफ्राय दाख्लैगासिनो आरो किसु एसे खाय सारा फैदो दारान सिने मुंखो बे आचल करमसरा ब्लक कमिटि मेम्बार बुमुं गुरांगो त्रिपुरा तिनी तामनि बागै बुफां चारा बागजाक दिनै जोंनि बुबाग्रानि महाराजानि बार्डेनि बागै बागजाक नरगो बुफां तिनाङै ताम खायनाय गायनाय तामखौ बजागो तिने साबो फाइ बाग फाइका बुफां चारा दिनै दामनाय सारनाय दिनै आचल करमसरानि दिनै पलदांसु एमएलए सा बाहाय मा दं अ माइके याफारजाक माने गाहामनो मा दं तासिम आगे रगो माइके रग बादा बागजाक आगे रगो आंलाय अब हाते वासपन माया कासे बयासो निने बुमुंबाय सानतेरानि देब्रामा दं तिनी जे बुबाग्रानि आचाइमा सालो जे नरगनो फतित करमसरनि एमएलए साकबाय थां फायो बुफां चारा याफारका बमाहाय मा दंखा अ बुफां चारानो नावै तामो खायनाय नर बुफां चारा गाय अंगो चारा मांखा चारा गायनानै अ फिथाइ चारानि बावै आं आसिबाद दङ आमा हायखाय आगे रगो आमा हाय बुफां चारा रग बादा बागजाक आगे बागजाक जागो आयाम तिति तिप्रामो थानिबा एसे दाबो बागजाक आगे बागजाक फानसि पे मामा थिंमाया निने बुमुंखै आं जेब्रु एनजिओ बाय सिमी जोंनि दिपासानि मानसाय सबखारि जेब्रु ग्राक मुनि थांगा आपके बल डिसिजन ना था अबनो जों पॉलिटिकल पार्टी वो इनको कैसे एनजिओ को तो नहीं पॉलिटिकल पार्टी को तो नहीं आपको जेब्रु पॉलिटिकल पार्टी खेगा जों दो तो त्रिपुरानि बरो जोंनि दिपासा बनो हमने आसुके सपोर्ट खेगा जों इंडिया के सब থেকে ग्राक पार्टी बीजेपी नॉट की एडीसीओ मेजर एडीसीओ पावर থাকে एडीसीओ जे पावर फैमिली পরেও एसएमबी वो 13 জন রিজনাল এমএলএ রিজনাল পার্টি এমএলএ তুকা আবো বুয়াগ্রানি সাইজুং নিচা দোকানি এই দিবাসানি হামলা মারাই আছে এই গাড়ি থেকে 이게 좀 멀어로 왔었다 이거 지니제 디브라사 중대 디브라고 지리고 하세요 중나스 예 그것만 살고는 분자리 되면이 중국으로 마케팅 요나니 중국가 그러는 마케팅 로그라니 이제 좀더 어떤 마 되면이 봐 그게 좀 카노의 번호 보이도 사고의 좀 퓨처로 보고 어느 정도 주방의 정도는 해 대만하네. 제프로 뭐 스테이션 하고 나올 바순으로 너를 보는 나 political passion 미사일 또한이 passion 또한이 또한은 바뀌는 건데 사가우티 사나이 지니 하나 좀 바뀌긴 나름에 지니 에디시레노 바뀌게 에디시레노 시도 되네 지니 포레스 레노 바뀌기 시도 되네 어머니만 시도 사나이 आंनि लोखाला बायदि साजाबाय जत किसु माया बसर गायनाय एलायन्स मा बायदि जत किसु दिनि नमानि थानाय अबखौया नों दिनि लामा सानना दिनि लामा मानाय अबखौया स्पेशली आं भिडिअस अफ सानना नायो हालगै नासिगै सामथायनानै जों बुंनाय जों एडिसि पाइना जोंनि एसएमबिओ जों फार्स्ट टाइम रिजनल आसो खालामनो थाखाय ताबो 지리 보아가니 누구미 보러 지리 라스마리 바사고 지리 인의 강
थाङै दं पार्लियामेन्टआव सानाव थाङै दङ फिउचाराव अनेक किसु वानसुकनानै अनेक किसु संजाबनानै नुनाय नरकनि सापर्ट नरकनि हानजाबना तम थांगायसे बुवा गोनांखौ सापर्ट जिन दं होननानै सानखाय खालामनाय अदागा दिनै जायखिजा प्रग्रामनि बायदि साजिबानो बुफां जाराबाजानाय बुफां जारानो दतन बाजारनि जारानो दतन बायदि बायदि बुफांनि फटो किसिसा रखलायदि जोंहाबो बुवाग्रानो रखनाय बिनि आसायमा सल' जों दिनै बुफां गायदों ओमफ्राय पुलिस स्टेशन गिदा दङ जोंनि जोंनि प्रटेक्ट खालामनाय दङ पुलिस स्टेशनाव किसिसा जानो मिसिराव खौनो बादों होननाय आंखौ टाइप सार्भिसाव जों जे फाइनाली जों पुलिस स्टेशनाव बांसिन सार्भिस दिनै बुवाग्रानि आसायमा सालबा जों हरनो लुबैदों पुलिस स्टेशनाव मेघालया मानसिफ्रा जाय मनुनिफ्राय सार्भिस जों बिसोर मिसिखानो बादों नरक आं लगेरिमान बुंनाय रखम लगेरिमान साथैया बुवाग्रा साबो bo bini ardi life tamo bini career barike shuru theka politics o barike theka ba amno kisi ja sabona ajing chini sar district president samani kolkata hin samani actually ko aga delhi wa achaye bo kolkata o jaipur porikha apni pore shillong o bini graduation paika jaipur graduation paika apni sinno boga agini simi social sambai jadi doang samung baik terasa, terangnya NGOs, terangnya organisasi dari kelalui bos samung kayak mana, jadi terus time change entah, jadi di perasaan ini jadi jangan kayak kebangga aja jengka, cuma jadi kata di borok jadi cuma jengka, buat rapu step naga, jadi politik so, habis doang pakai domain. Kuilan of Congress as a family politics,